Sini, ani. Sana dulu. Hello guys, please support me. Please like, comment, subscribe, please. Support, like. एक सेकंड में हेलो र नायफिननो हागोन मानो बिदि बानायबाय थायो आं बारा सेगाबा मोनथाराखै सेग्लाबदों माबा मानसियालाय माबायदिहाय अबेयावबा खालामबाथाय साफा नुयोनो आंखौ दाख्लै सासे गथ'आ होनहरदोंमोन बिदियाव मानसि थायो नुबाय दिनै फैदों नै कमेन्ट मोननै हरदो दे बेयाव थाखाबायबो Please support me, support, like, subscribe, comment, please. Monas bottle like done, thank you. Mama. नेटखौनो हाजो जायगायाव थानाय बायदिसो मोनबाय आं खारदोंना ने फोरलानै आंनि माबा खारबाय दं मानोथो गिदिंबाय थायो
सोर सोर दं लाइक कमेन्ट हरदो जोंहा अननानै दसे सम टाइम होफैदो। फुजिबि डाटानि रायजो अखाफोरनि बावजों सानदों रायलाय गोबांनि दे नाम्बारखौथ' नोंनाव दं नामा 84728 Kau nasa jauh itu pernah. Mudbani. Man mudbani. Kalau dia. Sah ada. Hello. Hai. Boleh. Zaखांबाय माबासो दालि ओमफ्राय सबाय बिमा भाजा नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो माबा अनलाजों मेवा दाख्लै फानजानानै बायना लाबोनाय ओमफ्राय अमा बेदरजों थास' आथिंखौ जायासै गोमब्रियालाय बायनाय थांसै मा होनदो हा हरावनो फैनायसो मैया मा होनदो हरावनो फैफिननाय मैया आलासि जाहैदों होननाया गायखांबाय गया Siapa? Iya. माखै
मिथियो नोङो सोर सोर गावहालाय मा खालामदों माया थान्दाया दोनसै दोनसै खोनायाखै दे होमबा दे दोनसै दानबाय आं दे Mana ununya? mobile makeman buंखावदे SM Boro on like that no thank you लाइनाबो थांबाय
Please like, comment, subscribe, please, please, please. Manas Baro on. Manas Baro on. Thank you, thank you, thank you.
Manos Boro on. Thank you. Please like, comment, subscribe. Please. Support. अन्नानै सोर दङ लाइक कमेन्ट हरदो जोंहा साबस्क्राइब बानायदो। Please like, comment, subscribe. Please. सोर दं कमेन्ट हरदो लाइक खालामदो साबस्क्राइब बानायाखैबा बानायदो अन्नानै।
मबाइल घालो ना दे आं नोंहानि हसपटजोंसो दे घालो ना मबाइलखौ नोंहानि हसपटसो मेगनासो बोग्रोदो ओंखारदों मानो दिनै खन्थायानो जायाखै
कृष्ण गयारि हाय कृष्णा गयारि हाय आब'नो हेलौ थांबाय नामा कृष्णा गयारि मा ओंख्रि जाखो आब'नो ओंख्रिया जोंहा माबासोमोन दालि सबाय बिमा भाजा आंनिखौबो साब खालामना होदो आब' आंबो खालामबाय अके कमेन्ट हरनानै दोन आं दा एलबिदेनबा खालाम
सोर सोर दं कमेन्ट हरदो जोंहा प्लिज दसे सम सापर्ट खालामफैदो अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो। मनज बर अन थेंक इउ प्लिज सापर्ट खालामफैदो लोगोफोर दसे टाइम अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। सोर सोर दं अननानै कमेन्ट हरदो जोंहा।
Manasibara love. Manasibara on. Please like, comment, subscribe, please.
दाननाङा गुदुंथा मबाइला दोननो नायनाङा आं दांनो हायाखै आखायासो गुदुं जाजोब्बाय Harusnya sih सार्सनिया थांबाय एकदम गुदुं एसे गुदुं मबाइलखौ हायाव दसे दोन 37 आखाया आलौजोब्बाय आंना माबा जि गुदुं जादों बेखौ गुदुं गुदुं सार्स होनाङा दसे हायाव दोनबासो 2 घन्टा जानो माबा नांबावगौ
खोनायाखै सोरना आं दायो एलबि होगोन ना नों फैयाव माबा ओंखाम ओंख्रि मोननानै आं इउटुबखौनो नाया सोरना ओमफ्राय आंनालाय सासेबा एरनो गथ' बिहर घन्टा जाथारबा दोनसै फैनो थांलाय फैलाय जानायाव बिदि जायो फेना बख' मबाइला दसे गुसु जानो आरो मबाइल गुदुंखौ नायबाय थागोन दे आखायानो आलौजोब्बाय आंना नों दहाय आंखौ माबा थाइजौ थाइनै हानानै जानो र' जाबाय खोमा थाइनै गिदिर गिदिर गोमोन दंमोन ओइखौ ओरैसो माबाना मोन्दों गेसावबो नालाय बैनियासो बाथौ फदुनाया गेसावबो गैया सिरिगासिनो फुङाव
ओइ गोमोन गोनांखौ हानलै फेत्ला गोमोन नुहुरनाया ना मोनहाया दानदो आं खस्थ'खौ फेत्ला जानोसैलै खालायाव फुनानै बुलाहाय थाइस्ल'सो दङ
लगायनो हागोन नै थाइजाथ' थाइनो थाइदोंमोन ओरैनो हामथा खालामनाब्ला हा ओइ मोनसे ना दानदों गाबोन कैसे रे खाना ले लो नों लेबो नामा होनदों हेलो हेलो हेलो
Hei, मा मा जानो मानस बड़ा on Besi hasta mı lan? ai làm đúng cái mà đẹp Hadi. rồi người bán nó làm nó thành Evet. Hadi lan. Tutsun bunu ne bekler? nó thôn lên cái gì bây giờ Kamu nulisnya? Kamu nulisnya? Bạn bisa dan jalan. Tahu tak? Tahu tak? Nah, ini banyak lah nak. Asal banyak kan. Aduh, boyang sebanyak. Yes, Bisa juga lah, nggak bisa. Malah kan, kalau malah. Ja. Vì câu chừng, câu chừng là vì mà đi
Roger माने এই साख्रियाला मैनाफ्रा Ohaman mangayon. Every second music. Hello, hi. माबाफोर बाथा मोनदों गरमथार मोनदां गरमथार मोनदां माबानानै Hello, please like, subscribe, comment. Doon sudah 2 घंटा 8 मिनट अरे कौन कौन सा